खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननिसिम दिनै मोनथिनो गोनां खौरांफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना खौरांफोरखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बडोलेण्ड एबा आसामनि बबे जिल्लानिफ्राय खौरांखौ नायदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय आरो चैनलाव गोदानब्ला चैनलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। दानिया फैदो दिनैनि खौरांखौ फारि फारियै मोनथिनानै लादोनि। मोनसे सोमोनांथाव जाथाय। आथिखालनि गोदान बिगियाननि मुगायावबो दिनैसिमबो खोमसि फोथायनायखौ माखासे नेहात गोग्लैसोनाय गोसोनि मानसिफोरा गारनो हायाखै। थिग बेबादिनो दायना साजायनानै गंसे नखरनिनो साबा सुबुंखौ गोथाङै सावनानै बुथारनायनि मुगैथाव जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया जानो मोनदों बिहारनि पूर्णिया जिल्ला टेटगामा गामियाव। खुनुरोखोमै दायना साजायनानै बुथारजानाय नखरनि सनु कुमार मुंनि सुबुङा बे जाथायनिफ्राय खारखोमालांनो हायो। बिनि बिब'जों लोगोसे बिमा बिफा आरो बिबाजैखौ बिनि मेगननि सेरावनो दुथांफोरा नायथाव सावथारनानै बुथारो आरो फबनानै दोनो। बे जाथायखौ बियो एसे गोजानाव थाखोमानानै नायगासिनो दंमोन। बे टेटगामा होननाय गामियाव गासै 40 नखरफोर दं। गासैबो आदिबासी हारिनि बांसिन सुबुंफोरानो जौ जुवाजों गब'नानै थायो। जाथायनि सायाव खौरां मोननानै पुलिसा सहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। सनु कुमार बिथाङा दायनिगिरिफोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामो। बेबायदिनो जोंनि बर' समाजावबो माब्लाबा बेफोरबायदि खोमसि फोथायनाय जाथायखौ जाबाय थानायखौ नुनो मोनो। बेनिखायनो जोंनि बर' हारियाबो खोमसि फोथायनायखौ गारजोबनो नांगौ आरो बिगियानजों लोगोसे दावगाफानो सोलोंनांगौ। BTC बिसायख'थिनि दुंहाव बारा BTCआव बांसिननिफ्राय बांसिन जाबोगासिनो। मानोना सेप्तेम्बर दानावनो जानो थांगासिनो BTC बिसायख'थिया। साननैसो सिगां BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांखौ BPF दोलोनि CID होनना बुंदोंमोन। BJP दोलोआव थादोंब्लाबो बिश्वजित दैमारीया BPFनि थाखाय CIDनि खामानि मावो। आसाम BJP सोरखाराव मा सोलिगासिनो, मा थांखि लादों, बेफोरनि सायाव BPF दोलोआ गासैबो खोथाखौनो BJP दोलोनि बिश्वजित दैमारी बिथांनिफ्राय मोनजोबो होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदोंमोन। बेनि सायाव बिश्वजित दैमारी बिथाङा फिननाय होना खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि हाग्रामा महिलारी बिथाङा मा साननानै बेफोरबायदि बुंखो बेनि सायाव आं जेबो मिथिया। जुदि आं BPFनि CID मारब्ला बिथांमोना बिनि बागै बुंना लानो नाङामोन। नाथाय हाग्रामा महिलारी बिथांखौ आं सनमान होयो। बिथाङा सासे मोजां दैदेनगिरि आरो बिथांनि नाजानायावनो BTCआ जोनोम जादोंमोन। बिथाङा जियानो बुङा मानो आं जेबो साना होनना बिश्वजित दैमारी बिथाङा बुङो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। बास गारिनि जाब्रबथायाव गासै 10 सुबुंफोरनि जिउ खहा। बे जाथाया जादों पान्जाबनि हसियापुर जिल्लायाव। थैनायनि गेजेराव सासे 5 बोसोर बैसोनि उन्दै गथ' आरो 4 आइजोफोरबो दंमोन आरो गासै 36 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो, जेराव 6 सुबुंफोरनि थासारिया जोबोद गाज्रि होनना खौरां मोनदों। जाथायनि जाहोननि बागै मोनथिनो मोननाय बादिब्ला खारबाय थानाय बास गारिया गंसे कार गारिजों सौग्रावो, जायनि जाहोनाव बासआ कन्ट्रल खालामनांगौ जायो आरो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोनो। खौरांनि बादिब्ला कार ड्राइभारा जेबो जायासै। लोगो खौरां मोननानै जाथाय जानाय जायगायाव DSP बालविंदर सिंह बिथाङा सहैयो आरो बासायनाय खामानिखौ जागायो। पान्जाब सोरखारा जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायो आरो थैनाय सुबुंफोरनि नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो हामजासिम फ्रि फाहामथायनि थाखाय फोसावो। गुबुन दोलोफोर बादिनो BTC बिसायख'थियाव कंग्रेस दोलोआबो BTC बियाबाव बिजाथि फसंगोन। बे बाथ्राखौ मैया गौरब गगৈ बिथाङा फोसावनो हायो। बेनि सायावनो उदालगुरि जिल्ला 37 नं काजियामाटी BTC बियाबाव UPPL दोलोनि जथुमायाव कंग्रेस दोलोनि बागै गबिन्द बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्राफोर बुङो। बिथाङा बुङोदि कंग्रेसआ BTCआव सिं बायनानै दं। आगोलावनो हाग्रामा महिलारी बिथाङा कंग्रेसखौ सिं सेफायनानै दोनबोदों। बेनिखायनो कंग्रेसआ गसंफिननो गोबाव बोसोर नांगोन। राजखान्थियाव गोसोबायदि दोलोफोराव थांनायनि मोन्थाय दं। गौरब गगৈ फैनाया BTCआव माबाफोर खहा जागोन बेखौ जों साना होनना गबिन्द बसुमतारी बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो साननैसो सिगां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा BTR सोरखार खुंथायनि सिस्टेमनि सायाव सोंथि दिखांदोंमोन। बिथां बिश्वजित दैमारीया बुंदोंमोनदि BTRनि खुंथाय खान्थिया मोजां नङैनि थाखाय आसाम सोरखार सेन्ट्रेल सोरखारनिफ्राय BTRनि थाखाय फैनाय करोड़ रांनि पेकेज
फोरखौ बिटिआर सोरखारा मोजाङै मावफुंनो हायैनि थाखाय क'र रांनि पेकेजफोरा गिदिंना थांफिननो गोनां जादों होनना बिश्वजित दैमारि बिथाङा बुंनायनि सायाव गबिन्द बसुमतारी बिथाङा फिननाय होना बुङो दि बिश्वजित दैमारि बिथाङा मा सिस्टेमनि गेजेरजों सोलिगासिनो बेखौ जों मोजाङै मिन्थिगौ। बिश्वजित दैमारिया सिस्टेम मानिग्रा सुबुं नङा। जुदि बिटिसिआव बिजेपिनि सोरखारा फैयोब्ला हाग्रामा महिलारिनि 17 बोसोराव जेसेबां खामानि जादों एसेबांबो खामानि जानाय नङा होनना गबिन्द बसुमतारी बिथाङा बुङो। बेखायनो बिश्वजित दैमारि बिथाङा बुंनाय बाथ्राया जेबो गनायजाथाव नङा। ओरैनो खान्थि महरै सासे स्पिकारा बेफोरबायदि राजखान्थिनि बाथ्रा बुंनो मोना, नाथाय बिश्वजित दैमारिया जेबो खान्थि मानिग्रा मानसि नङा। बेखायनो बिथाङा जानला मानला बुंलाबायबाय थायो। बिनि सायाव जों जेबो साना होनना गबिन्द बसुमतारी बिथाङा बुङो। मोनसे सोमोनांथाव आरो मुगैथाव जाथाया सोराङाव फैदों। सासे उन्दै हिन्जावसाखौ गावनि बिफानि लोगो अजयआ बिनि सायाव आथोनारि गाग्लोबनायनि अजद दिखाङो। बे जाथाया सोराङाव फैदोंमोन जेब्ला उन्दै हिन्जावसानि बिमा गदाया गावनि फिसायनि सायाव बुबाय थानायनि पुलिसनो अजद होदोंमोन। उनाव पुलिसआ नायबिजिरनायाव बे उन्दै हिन्जावसाया जोबोद गिनाय थासारियाव दंमोन आरो उन्दै हिन्जावसाया बिनि बिफानि लोगो अजयआ बिनि सायाव आथोनारि गाग्लोबनायनि गासै जाथायनि सायाव पुलिसनो फोरमायो। जाय बाथ्राखौ उन्दै हिन्जावसाया गोबाव समनिफ्रायनो लाखुमानानै दंखोमायोमोन। जाथायनि सायाव पुलिसआ मोनथिना सोमोनाङो आरो लोगो लोगो बिनि सायाव एक्सन लायो। गंसे हानजाखौ कलकातासिम दैथायहरो अजयखौ नागिरनानै लाबोनो थाखाय। दायो अजयखौ पुलिसआ कास्टडियाव लाबाय। बिखौ गुवाहाटीसिम लाबोनाय जाबाय आरो सोंनाय फिन्नाय खालामगासिनो होनना खौरां मोन्दों। गावनि बिसिनि सायाव हिंसा खालामनायनि थाखाय हिन्जावसानि बिफाखौबो पुलिसआ खानाय जायो। बिटिसि बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएल दोलोआ सानफा एफा दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावनायखौ नुगासिनो। बे समावनो इएम रनजित बसुमतारी बिथाङा बिपिएफ दोलोनि हेंथा माखासे गोख्रों बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुङोदि जुदि प्रमद बर' बिथाङा गनायथि होयोब्ला आंनि बिसिखौ हाग्रामा महिलारिनि समस्तियाव हाग्रामा महिलारिनि हेंथा बिजाथि फसंनानै हाग्रामा महिलारिखौ फेजेननो रेडि होनना रनजित बसुमतारी बिथाङा बुङो। आरो बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा 125 एमेन्डमेन्ट बिलनि सायाव माखासे अजद होनायनि सायाव बिथाङा फिननाय होनानै बुङोदि कास्टम बसुमतारी बिथाङा सासे हिब्रमासो। कास्टम बसुमतारीजों रुजुजानाय बर' समाजाव मानसियानो गैया। आइजोनि केसनि थाखाय बिथाङा एबसुजों बोखारजादों। जाय बिपिएफ दोलोआ बिटिआर सुक्तिखौ मानिया बिथांमोना 125 एमेन्डमेन्ट बिलनि बागै बुंनो मोन्थाय गैया होनना इएम फेरेंगा बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारी आरो बिपिएफ दोलोखौ बिथाङा खौरांनि गेजेरजों गाग्लोबो आरो हाग्रामा महिलारिनि बिएलटिनि केसआ दाबो जोबाखै। एनडिबिखौ फोजोबनायनि थांखिजों भारत सरकारा बै समाव हाग्रामाखौ बेल होनानैसो गहोदों। जायखिजाया समावनो हाग्रामा महिलारी बिथाङा जेलाव थांफिननांगौ जानो हागौ होनना इएम रनजित बसुमतारी बिथाङा बुङो। मैया फुंबिलिनि 9:22 आसामनि कार्बि आंलं जिल्लायाव 4.1 मेगनिट्युडनि बांग्रि सोमावग्लुंनायखौ मोनदांदोंमोन। नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजिनि डाटानि बादिब्ला बे बांग्रिया हा सिंनि 25 किल'मिटार गोथौआवमोन। बे बांग्रिया मडारेट बिबांनिमोन, जायनि थाखाय जेबो जिउ खहा जानायनि खौरां मोननाय दासिम जाथ'वाखै। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोर बादिनो बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै डक्टर अनजालि दैमारि दैदेननाय गोदान एपिबि हान्जायाबो दोलोखौ गोख्रों खालामनो खामानि मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो मैया क'क्राझार जिल्लानि बालागावआव एपिबि हान्जानि मिरुआरि मावफुं मेला जानानै थाङो। बे मेलाव गोबां रायजो राजाफोरा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय एपिबि हान्जायाव जयनिं जायो आरो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव एपिबि हान्जायाबो गोख्रों बाहागो लागोनखौ डक्टर अनजालि दैमारि बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। गंसे स्कुल बास आरो ट्रेननि गेजेराव गिथावनायै सौग्रावलायनायाव गासै 3 फरायसाफोरा जिउ खोमानो गोनां जायो। बे जाथाया मैया तामिलनाडु रायजोनि कुड्डालर जिल्लायाव जादोंमोन। बे जाथाया जेब्ला स्कुल बासआ रेलवे क्रसिंखौ बारगासिनो दंमोन। बे समावनो हरखाबै भिल्लुपुराम मायिलादुथुराय एक्सप्रेस ट्रेनआ बासजों सौग्रावो आरो बे गिथावना जाथाया जानो मोनो। जाय जाथायाव गासै 3 फरायसा आरो ड्राइभारजों लोगोसे आरोबाव गोबां फरायसाफोरा गोब्राब जोखोम जायो। बे जाथाया गासै रायजोखौनो सोमावग्लुंहोदों आरो रेल क्रसिंआव रैखाथिखौ मोजां खालामनो थाखाय रायजोफोरा दाबि खालामो। रैखाथि हान्जाया थाबैनो जायगायाव सहैयो आरो जोखोम जानाय फरायसाफोरखौ कुड्डालर सोरखारि हस्पिटालाव लांनाय जायो। जाथायनि सायाव दासिम नायबिजिरनानै मोनथिनो मोनोदि जाथायनि जाहोना रेलवे रैखाथि बिफाननि सायाव सफैदों। नायबिजिरनानै मोनथिनो मोननाय बादिब्ला
रेलवे क्रसिं गेटआ खुलिनाय दंखायोमोन, जायनि जाहोनाव बासआ ट्रेकखौ बारनो नाजानायावनो बे जाथाया हरखाबै जानो मोनो। बे जाथायाव भारतारि रेलवे बिफाना जोखोम जानायफोरनो 50,000 रां आरो थैनाय नखरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ फोसावो। गासैबो नखरफोराव दैनि सुबिदा सहैनो थाखाय जागायनाय जल जीवन योजनाया दासान्दि जोबोद गाज्रि थासारियाव दं। गामियारिफोरा दिनैसिमबो सुबिदाखौ नेगासिनो दं, नाथाय थरथिंसेबो दैखौ दिनैसिमबो मोननो हायाखै। जल जीवन मिशननि गेजेरजों 2 बोसोर सिगां पर्बतजरानि जुंगिर किल्ला सेकेन्ड पार्टआव गंसे लोंनाय दैनि सुबिदानि प्रजेक्ट बानायनाय जादोंमोन, नाथाय दिनैसिमबो गामियारिफोरा थरथिंसेबो दैखौ मोननो हायाखै। गासैबो नखरसिम पाइपजों दै हरनो थाखाय जागायनाय बे स्किमआ जोबोद गाज्रि थासारियाव दं। बे प्रजेक्टआ आसामनि मिनिस्टार जयन्त मल्ल बरुवानि डिपार्टमेन्टनि सिङाव फैयो। प्रजेक्टआ कमप्लिट जाखांनाय उनाव साननैसोल' दैनि सुबिदाखौ मोनदोंमोन। बेनि उनाव गोबां जायगाफोराव पाइपआ जिलांजोबदोंमोन, जायनि थाखाय गासै प्रजेक्टआ बन्द जायो। बेनिफ्राय दिनैसिम गामियारिफोरा थरथिंसेबो दै मोननो हायाखै। गामियारिफोरा फोरमायोदि कन्ट्राक्टरफोरा जोबोद खम क्वालिटिनि जिनिसफोर बाहायनायनि थाखाय बे जाथाया जानो मोनो। बेखायनो गामियारिफोरा सोरखारखौ थाबैनो बिनि सायाव एक्सन लानो आरो थाबैनो रिपेयार खालामना होफिननो थाखाय खावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। फाइनालि जोबनायाव नोंथांमोननिसिम मोनसे सोंथि। दासान्दि भारत हादरनि बायजो हादोरारि मन्थ्रिनि मुङा मा? अप्शन ए आव दं एस जयशंकर, अप्शन बी आव दं अमित शाह, सी आव राजनाथ सिंह आरो डी आव राहुल गान्धी। नोंथांमोना थार फिननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। थार फिननायखौ हार्ट हरनाय जागोन।